Hi everyone, welcome back to Koni Sorghari YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि कनि सरगारि YouTube चेनेलाव बयखौबो खनसेबो बरायना थालायबाय। स' नै दिनै जों देलाय मालाय माने हाबा जानो थांनो नागिरदों आरो लोगोनि बिनानावजों आंजों नै बिनानावबो दंफायो आंजों लोगोसे आं हापां नै टुनटुलिया ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। स' नों जोंखौ लोगोफोरा नेगासिनो आरो जों थाबायलांगासिनो दङ नै मोनसिगोन आरो लोगोफोरखौ जोंनि देलायनायखौ मोजां नुदोंना नुवाखै अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर मोजां नुदोंब्ला दे लोगोफोर थांग्रोनोसै लोगो सानैया थाबोथ'बाय मोखांफोराव ओरैनो साइसखा नोङो हरलायनाङा आं गिबबोबानो जायो हरबाथाय डेमेज जायोनो नै दा हाबासालियाव मोनफैबाय कनि सरगारि फोथार जुलि मन्जुतानि लोगोनि हाबा Ijalah syukur nama hari ini gue nonton. Kita pilih nali. Jago dan nanti lebih dong. Masa ini jago dan kecil boleh sih kecil nanggo. Nubena. Design aku. Makeup artist ada lebih dong nih. Hai Nada. Hai. Ada nabu YouTube channel lo. ओमफ्राय जे माने सेल्फि लासोबाय आरो माने लोगोखौ ओमफ्राय लोगो मोननाय नंला बेनि थाखायनो जै सेल्फि लाखाबाय आरो मिनि हिनजावखौनो जानानै गिदिर मोनलाय नोंला थांसिगोन मालायनो मा जागोन दा इसे एरफुंबाय थायोमोन बेसरा मन्जितायासो दा मा जाबावगोन दे मन्जिता होनदों मन्जितायासो होखांबाय थायोमोन मोसानो दा मा जाबावगोन जोंना लोगोआनो गैला जासिगोन गावदों मारैनोसै नै थै माबा थै माथा नांगौरा वा apa kalau ini loji ini kok kayak ini sah lihat jalan itu kayak aku pasti nama Marsha lagu gunung gitu ya ओमफ्राय नै लोगोफोर माने बिबानखौ खेवबाय आरो दा नै लोगोफोर माने हिन्जाव गोदानखौ जिरायहोफैबाय आरोना देलायखांनानै जिरायहोबाय मानसिफोरा फैलांसिगोन नालाय बेनिखायनो जिरायहोबाय Oh, jogre isi nama. Ba mansipura adi ha. Maza ko? Maza ko? Mansipura. Alas spray.
बेखौ जाया ओमफ्राय नै जोङो माने ओंखाम फैबायमोन नालाय ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै आरोना नै गोदानखौ माने बोखांबाय आरो गोदाना बेसिक नालाय ओमफ्राय नै माने हौवा लागोआ सफैबायानो आरो माने हाबाया 5थायावनोमोन नालाय बेनिखायनो सोरां बारां माने सानावनो मोनफैबाय आरो माने 7थायावनो लांगोन नालाय हिन्जाव गोदानखौ Sila mosagrano yaso.
ओमफ्राय नै हिन्जाव गोदानखौ माने दिहुनबायानो आरो लांनोसैयानो 7टायावनोमोन नालाय दिहुननाया ओमफ्राय नै दिहुनबाय लांनोसैयानो आरो